Đây nè, nào đợi. Hello friends, and Hello, friends. welcome back. Welcome, Come back. welcome back. Come back. Welcome back to our channel. Namba, aja. जों दिनै नै आजाजों आंजों जोङो बारि बागान नायफैदों दै नोंथांमोन ना आजा? Holy. माया? Holy. माया? Dabba. थाइबेंआ? नै थाइबेंआ दे खादो ए थाइबें थाइसे मोनबाय दे जोंहा आजाया थाइबें थाइसे मोनबाय ने आजा थाइबेंआ Holy. मा गय बागान नायनि र' जों आजाजों आंजों नायलाय गयफोरा जा गोजौ गोजौ जाबाय मानसिनिख्रुइ जौसिन जालांजोब्बाय मबाइलाव गाहाय नुदों फिथाइयानो दाबो थायनो रोङा आसुरितसो बेकारसो नामालै गयालाय द्लाम दंमोन बेसेबा बुरजा गय गायदोंमोन एकदम ओरै रोमै रोमै नुहुरलायनाय जागोनदां 5 बिगासोआ गासै गायजोबनो हाबा एसे दंबावो गायनो दंफाङा सेवख्ल'योलै खावसे खावसे मानो इदि जायो फालाय माना बे मान गोरलै गोरलै इसोर Mana bikin siram kurang banyak. Pas. जादो गोथाव जाबाय थाइबेंआ बा मोनजाबाय मालाय आजायानो थाइबेंखौ गोथाव गोथाव ना मालै मा खिथायाबो ब्रा मा मोजां बुंब्रा मा जोगोलै खुगायाव लानानैलाय गोथाव